Good evening लोगोफोर आङो दायो फैदों खुंगा 54थि बोसोरारि जथुम्मा सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा कैलाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव आरो बे जथुम्माया स्टार्ट जादोंमोन जोंहा 26 डिसेम्बरनिफ्राय 28 डिसेम्बरसिम दिनै फैयै फैयै 28 डिसेम्बर दिनै जोबथि सान एबा गेवलां मेल दिनै बे जाबाय मेन गेट मेन मिटिं जादों आरो बेवहाय भिउफोरखौ देखायनोसै एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय जोङो दायो गिबियावनो ओपन मार्केटआव हाबग्रोनाय जासिगोन एसे मा दं गैया नायग्रोनोसै बेरायनानै बाजार दं बेवहाय नै गस्ला आरो दखना बायदिसिनाफोर गानग्रा जोमग्रा फानदों आरो सोरो आं नायदोंब्रा आंबो नायदों नुवाखै खिन्थु हैलाय आं नुबाय एबार नै मेन प्रग्रामाव हाबनोसै आरो दसे खोनासंसै मिटिंखौ गेटखौ एसे देखायनाय जाबाय नै नायनो हागोन फट' लासोदोंलै मालाय मानसिफ्रा नै दा मानसिफोरनि साननाया पृथ्वीनि साननाया बेसेबां सोलायनो थांगासिनो दं दा बेयाव जों रायजो राजाफोराबो सोलायनांसिगोन जोंनि साननायफोरा सोलायनांगोन जोंनि मास्टारफोरनि साननाय हनायफोरा सोलायनांसिगोन जोंनि सुबि जायाखै जोंना कास्ट सार्टिफिकेट मोनाखै एकदम साखा फारा जाया जोंनि गार्जेनफ्रा दा आं मानो बुंदों नैबे दा हायार सेकेन्डारि एबा जायफ्रा क्लास 12 नि परीक्षा लिरदों बिसोरो परीक्षा लिरनाय उनावनो नेशनेल लेभेलनि मोनसे परीक्षा जायो बे परीक्षाखौ बिसोरो लिरनांगोन बेयाव पास जायोब्लासो बिसोरो बिएड फरायनो मोनगोन दा जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि परीक्षा लिरदों रिजाल्टखौनो मोनाखै दानो मा आरो परीक्षा लिरबावनो टेस्ट लिरबावनो जोंनि गथ'फ्रा बेबायदि रेडिमेड रिजाल्टखौ नेनानै थायो दा बे बाथ्राखौ आं बुंनानै होबाय नोंथांमोननि सिगाङाव एबारनिफ्राय जोंनि गार्जेनफ्रा कनसियास जासिगोन होननानै आं आसा खालामदों जों थांनाय 50 बोसोराव जेरैबायदि बे ओनसोलाव रायजो जाबोबाय जेरैबायदि गावनि बिमा रावजों स्कुल गायसननानै गथ' गथायफोरखौ फोरोंबोबाय गेदेर गोलाव खालामनो हाबाय बेबायदिनो फैबाय आं न'आव थांलिया फंबाय थां बिसिनि न'खरसिम खौरां लांदों मादै नोंस्रा फिसाला जोहोलावा आफादा हाब
जारा फाग्ला मोसानाय मिथिङा मोनाबाय नै दायो जोबनायनि लामायाव आरो दिनैनि गेवलां मेला ओमफ्राय दा हारिमु बिलिफां दङ मोसानाय रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि दा आफादगिरिनि बिबुंथि एबार एसे माबायाव बोरै आइमोना बोरै आइमोना फिन खनसेबाव अपेन मार्केटाव एबार बायदिसिना बायनोसै दहाय मिथिं नायनाय नालाय एसे लानो उसुबिदा जायो बिनिखायनो जेबो लाथ'नाय जायाखैमोन हा मा जागोनसो होयो माबे मोसानाय स्टार्टिं खालामनायाव अननानै बयबो आखाइ खबना होबा मोसायाखैनो बेयावनो आखाइ खब्बाय माथो खमसेखम मोसानो हो मोसानायाव आखाइ खब्बा